ओइ alfred नों मा रोंगौलै हा हालौनाया नांगोलाबो हालौदों ट्रेक्टराबो हालौदों नांगोलाबो हालौदों ट्रेक्टराबो हालौदों खिन्थु बरदुफुर बिबारासो दा थुब्रा देरनो हा मा रोंगौ नोङो जोंबाय दे आं जोंनि पार्टिखौ बिदि दाहोनलाबाय मा रोंगौ नोंलाय हा मा रोंगौ गिबियावनो गासिखौबो चेनेलाव फिन खेब बरायबाय जोंहा बिथां alfredआ मोनसे भिडिअ हेंगारदोंमोन ना बिदिनो पलिटिकेलनि बागै बुंदोंमोन एसे ओमफ्राय आं जेबो बुंनो गोसो गैया गाज्रि मोनलायनाय जायो बेनिखायनो आङो मोनसे रोखायै भिडिअ होनो नागिरदों मानोना सासे ब्रादारा alfredनि बागै मा बुंखो मानि थाखाय गाज्रि मोनदो नोंथांमोना नैबे भिडिअ जोबजासिम नायलां आं होगासिनो आरोना आं जेबो बुंनो गोसो गैया आरो आंखौ गाज्रि कमेन्ट हरनाङा नोंबो बिनि पार्टिनि माबानि लोगो जानानै भिडिअ बानायदों होननानै बिदि नङा आं नैनि ब्रादारनि भिडिअखौ रोखा होनोसै मानि थाखाय भिडिअ बानायदो नोंथांमोना नायलांदो नों मा रोंगौलै हा हालौनाया नांगोलाबो हालौदों ट्रेक्टराबो हालौदों नांगोलाबो हालौदों ट्रेक्टराबो हालौदों खिन्थु बरदुफुर बिबारासो दा थुब्रा देरनो हा मा रोंगौ नोङो जोंबाय दे आं जोंनि पार्टिखौ बिदि दाहोनलाबाय मा रोंगौ नोंलाय हा मा रोंगौ फुंबिलिनि गोजोननाय नोंथांमोन बयनोबो जासिहरनाय जाबाय मोनसे खोथा रोङाब्लाबो बुंनो सानलायबाय माथो खालामनो उफाय गैया जोङो नैबेखौ नायग्रोदो ससे जोङो सार मिस्टार alfredआ मा बुंदों बर' हारिखौहाय ससे नायग्रोदो आङो दिन्थिग्रोबाय नैबेनो स्ट्रं खालामो पार्टिखौ स्ट्रं खालामो आफादखौ स्ट्रं खालामो लिडारखौबो स्ट्रं खालामो जों रावनिबो सायाव जेन नाङा माखौ होनदों रायजो राजा जों रायजो जों पाब्लिकआनो राजा जोंसो फिदिंनांगौ लिडारफोरखौ दैदेनगिरिफोरखौ कुइसन सोंनांगोन जोङो मा जालांगासिनो दं जोंनि बर' हारिया दा आं बांद्राय बुंला जायफ्रा बुजिबाय नोंथांमोना बुजिखाबाय एसेयावनो फोजोबनाय जाबाय जय बर' हारिनि नोंथांमोना बयबो नुखाबाय जानो हागौ दा बिनि सायावनो आंबो फंनैसो बुंनो सानबाय दा नोंगौ खोथाया थिगानो जोङो बयबो मिथिखागौ अब्लाबो मानो जों गावजों गाव नांगोल आरो इउपिपिएल माने नांगोल ट्रेक्टर दा हालौनाया नांगोलबो ट्रेक्टरबो हालौगासिनो दं हालौनाया मोननै पार्टियाबो हालौदों दा आबादा बबेया जानो थांगासिनो दङ बरदुफुर बिबारासो देरनो थांगासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना बयबो मिथिखागौ बेखौहाय हालौनाया नांगोलाबो हालौदों ट्रेक्टराबो हालौदों नांगोलाबो हालौदों ट्रेक्टराबो हालौदों खिन्थु बरदुफुर बिबारासो दा थुब्रा देरनो जाबुर जाखांनो थांगासिनो दङ दे नोंथांमोना नोजोर हो सानसे बे गासैबो बरदुफुर बिबार जाजोबगोन दै बे हालौनाय आबादबारिया नैबेयो गासैबो बरदुफुर बिबारनि बागान जाजोबगोन बेयो लोगोफोर दे बागान जाजोबगोन भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला शेयार खालामना हो आरो गाज्रि मोनदोंब्लाथ' मोनदोंसै खालामनांगौनि गोनांथि गैया आरोखि दा नोंथाङा सानदों मोजां मोनदोंब्ला शेयार खालाम गावसिना हो नुहैथों बयबो नुथों गोबांथार आफादफोर दङ आफादखौ मानि थाखाय दादों जाहाथे बर' हारिखौ बासायनो थाखाय जाहाथे गुबुन हारिफ्रा जों बर' हारिखौ नारसिनोबा नाख्रेबोबा बेफोरखौ बासायनो थाखाय बेफोरनिफ्राय रैखाथि खालामनो थाखायसो जोङो आफादफोरखौ दानाय जादों आरो आफादफोरखौ जोङो हेफाजाब होबोगासिनो दं गोदोनिफ्रायनो जोंनि बर'नि बहराथ' रोखा रानखाबाय माखासे नांगोलाव थांबाय माखासे ट्रेक्टराव थांबाय दा थाङै थुङै गुबुन हारिनि सोरबा गुबुन पार्टिया इलेक्सन गेलेयोबा बिनि गेजेराव बिसोर स्लट देरहाबाय बेफोरबायदि जागासिनो दङ ओंखायनो सिरि मोनदो नोंथांमोनहा बयबो सिरि मोनदो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जों बर' हारिफ्रा मा जाजोबखो माबा मोनसे बर' हारिखौ फोजाखांहोनायनि पस्ट खालामोबा माबा पलिटिक्सआवल' लाङो माबा नांगाल माबा ट्रेक्टर मारै जाबावनांगौ जों बर' हारिफ्रा जाम्बा जाजोबसिगोन नामा बे नांगाल आरो बे ट्रेक्टरजोंनो हारिया गैला हारिखौदि बेसेबांखि बोफ्लेगासिनो दङ डिभाइड एन्ड रुल पलिसि नोंथांमोनहा बे जिनिसखौ दाबो हमदांनो हायाखै जेब्लानाखि जोंनि बे बर' हारिया नांगालजों ट्रेक्टरजों जुजिबाय थागोन मालाय दस्रा मोनसे हारिनि पार्टिया स्लट राजानि सियाराव जिरायनो मोनगोन दा बिदिनोथ' जागासिनो दङ अमाया हालेवबाय उरबाय हाखौ मोनहोबाय उरै उरै लास्टआव फैयै फैयै सैमाया गाग्लिफैनानै
आगाना बहरा नुबाय सैमानि खामानिखौ उनावहाय जोबनायाव रासिन नुबाय दा जोंनि बे BTC आवबो बेबायदिनो जागासिनो दङ जोंनि बर'फ्रा बेखौ मोननो थाखाय BEC एबा BTC एबा BTR बेखौ मोननो थाखाय गोबांथार बर' हारिनि थैखौ दान होनांदों बर' हारिया बर'नि फिसाया बारसोमनांदों बिग्रायनांदों दा दिनैहाय मा नुनो मोनखो जोङो दिनैहाय जोङो मा नुनो मोनखो जुदि जोङो खौसेथि जानायमोनबा नांगालजों आरो ट्रेक्टरजोंनो जुदि ज' जानानै सरकारखौ दायोमोनबा BTC खौ सालायोमोनबा दिनै बेफोरबायदि नुथायखौ नुनो मोननाय नङामोन जोङो पावारफुल जागौमोन 6 शिड्युल एरिया 6 शिड्युल मोनखानाय बे 6 शिड्युल एरियायाव जोंनि ट्राइबेलफ्रानो राजा मानि थाखायथो बेखौ 6 शिड्युल एरिया मानि थाखायथो काउन्सिलखौ होदों अब्ला दरखारानो गैयामोन ना काउन्सिल हो जोंनो काउन्सिलखौ नाङामोन जाहाथे जोंनि गोहोआ थाथों जोंनि बे 6 शिड्युल एरियायाव जाहाथे जोंनि राव जोंनि हारि बियो जौगालांथों फरायनायाव इनफ्रास्ट्राक्चाराव न'खर दानायाव बेफोरबायदिया जौगाथों होननानैसो बे काउन्सिलखौ होनाय जादों नाथाय दिनै मा नुनो मोनखो जोङो नै नांगालनो नै ट्रेक्टरनो बेफोरबायदि गावजों गाव अरलायलायनानै सेस नैबे MP इलेक्सनावबो नायदो ट्रेक्टरजों नांगालजों बर'फोरनि बहराथ' गैला बोफ्लेसिगोन माखासे बर'फोरनि बहरा नांगालावबो रानबाय ट्रेक्टरावबो रानबाय ओमफ्राय थाङै थुङै नायदो जेरै थांनायाव हिरा सरनिया देरहायाखै बेबायदिनो एबारबो MP इलेक्सनाव बिदिनो जाबावगोन सिरि मोनदो बर' फिसाफोर बर' हारि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासिबो सिरि मोनदो आंनि बेफोरबायदि पस्ट होनायनि मेन जाहोनानो जाहैबाय जाहाथे जों बर' हारिया सिरि मोनथों जाहाथे जों बर' हारिया बेफोरबायदिखौ नुनानै मेगना खेवनानै जोंनि बर'आव गोबांथार आफादफोर दङ आफादखौ मानि थाखाय दादों जाहाथे बर' हारिखौ बासायनो थाखाय जाहाथे गुबुन हारिफ्रा जों बर' हारिखौ नारसिनोबा नाख्रेबोबा नोंथांमोना नुबाय जानांगो आलफ्रेदा मा बुंदोंमोन मा मादोंमोन बेनो आरोना लास्ट भिडिअ बेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर फिसा आपडेट होनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर आंनो सोरनिया आलफ्रेदना मोजां होननानै ब्रादारा आं माखौ देखायनो हायाखै दे सरि माखौ देखायनाय जानाय नङा आरोना दे होमब्ला दिननि भिडिअ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ सो माच দিয়ার লগে লগে দুইজনে চালা দুইজনে চালা দিয়ার লগে লগে ইমান সোনকালে